बिमानि हिनजाव लायनो थांगासिनो जोङो बेस्थ' दोङो बा माथो होलायबाव आरो दुगाथार इथिं दोङो गुडगाबाय थेंक इउ नो दा जोङो लायनो थांगासिनो हिनजावखौ ओरैबायदि उनथिंबो गारि दोङो सिगांथिंबो दोङो हौवा गोदान आरो थांबाय बिनि सिगां आरोबाव दा जोङो होलांबाय थानोसै खैराबारि ना जिखुनु बिसानिफ्राय 11 किल'मिटार दोङो दहाय नायनायाव ना लामायालाय थिगानो फैफेराखैमोन आङो बिथिंहाय दिनैहाय फैफेरबाय आरो दा हिनजाव लायनो थांसै दाबा मोसागोनलै सयथिबो गोरबोनि हाबायाव ओइलाय हौवा गोदान गारिया दुइजन बे लगरिया हे ना बुंदों दुइजन बे लगरिया हे हिनजाव गोदानाबो लोगोखा हौवा गोदानाबो लोगोखा ओरैबो आरोना होलांसै दा चलो हे गाइस ओइलाय बल'ल'जों थांगासिनो माजों थांदों बालेरो नै जोंहा मोनफैगोरबाय हिनजाव गोदाननि न'आव हौवा गोदाना जोंनि उन दा जोङो हिनजाव गोदाननि न'आव मोनफैगोरबाय इथिंहाय केरेमाफोर दोङो नै केरेमामेनफोर एलाय सारमोन दोङो बिथिं बिसोर नङाबानो हाबाया जाया दाना बिसोरखौसो बुकिं खालामगोरो डेटनि सिगां हाबा डेटनि सिगां केमेरायासो बुकिं जुथा गानदोंना बेस्थ' थुरिका गानना ओइलाय फैबाय मा होमबा गानलाय बेस्थ' हामा नुयो अख्रालै बियो हौवा गोदान गान मा होमबा हौवा गोदाना आयौ मालाय रुमारखौ थेलायदों नोंसो हौवा गोदाना ओंखारगोनसै बुंग्राया मोजां गार फैसा मोजां नायबाय आङो थोद हामबाय होखादो मानो लानाय नों जोङो बार हिनजाव गोदान लागो जानोसै दे आयो बिनानाव खोमा दोङो र' ओंखारनो नागिरदों दरा लागो गोजा कमप्लिमेन्ट खासिनो आरो नुबाय ओइ मालाय मिमना भिडिअ कल खालामना देखायहरलायलायो नों मालाबा देखायहरफेरदों बेथ'
गाव जिरायनाय बिराद मावथि मालाय गाव जिरायनायखौनो नै साजायदों गोरबो बरिया साजायदों हाबा जाबायना नोङो मासिन दङ हाबा जानायनि मासिन दोङो माबायदि मोनखो बेबा दे ओइ सख'नांगौमोन बैराथिफ्रा नालाय जारौ जारौथार मा मालाय आइफनखौ देखायलायदों बैराथिफ्रा आसुगुरा मालाय जि मोजांमोन दा गय खावनानै दा गोजा गोसोम जासिगोनसो नैथियाव दङ दिनैनिफ्राय गोदोआवथ' खुरमा नङामोन ना बेखौ मा जाबाय खामानि आनै बिखुनजो जानोसै ना बेस्थ' गोरबोनि हाबायाव एलाय आसला फैगासिनो नै होदो संख्रि जायो ए मोननैबो होगोनदां ओरैबो होगोनदां होदो बरिया अमा होख्लायनोसै जानाया मालाय फट' लासोदों बेस्थ'जों मालाय बेस्थ'जों फट' लासोदों नै मालायसो बापरे जोंहा गैया दल'ल' वा दुल्हा राजा बिसो जाबाय नामालै बिराद बुङो नामा नोङो सेलेब्रिटि नै बा सोबाय फैसाखौ आंलाय नायनोसो फैदोंमोन सोबाय मालाबानो सात मासे स्पिडलै लाय थिखोनायलाय आयौ थिखोनायलाय मा खुंफैयो डेन्जारसो लगा थुदो ओइनाय सिनेमा नायनो बापरे वाव 8 लाख nih Tawang Maya Tunggu Tawang sih lagi Hira Ayo Mama lah benar Thailand Dubai oh my god Abu Dhabi Minggu sebaik deh kamera menang moजां le nggak moजां sil nudeng sil nudeng ayo नै गोरबोना सम्पथिया 10 बोसोरसो बायनांला गोरबोआ जाखाबाय 10 बोसोर जाखाबाय ओरै केनांगौ ayo dudung dadau naरेंखला दहाय ओमफ्राय नुगासिनो आयौ 100 बार जाबाय जानाया हा आं दहराखैलै नोङो खनसेबो आं गोजा गाथांगौ जाया नारेंखल जायो आं नारेंखला गरसेबो गैया नै बेसेबां गोजा नोङो गथ' गोरलैनो जानो we are now same self help group same self help group बियो मालाय याथ' प्रुफ दङ हाबा जानाय नोंहा मा दोङो फट' दिथुआखैना हो बाहाय जागोन बिदिबा दाखुबायसो नुगोनलै ए लादो बे गोजा गोथाङा ला जानो
गोजा गादांखौ लांनांगौ टमेट' सस नारें लाजोबबाय नालाय उदै गाज्रि जासिनो दो होननानै जागासिनो बेखौ नुखादों नोंना बेबो नारें लांगौ थिबग्रा नालाय याव बाय बाय बैराथिफोरनि गय खावग्राया बैराथि मिनि बैराथि हकल मालाय फट' खेबलायलायदों सानैजों दे खनसेबाव मोनलांमारसिगोन ना मोनलांसिगोन गाबमारो ना बेखौ मोजां थांदों आं नोंनिखौ नोंगो इसोर मोननै ना ओंखायनोथ' मोजां नुथारो दे ayo गाबलायबाय आब'जुरि हौवा गोदाननि बिब' बेहासो गाबफाबाय थानो हायासै हिन्जाव गोदाननि बिमा बिफा बिनानाव फंबाय गाबनायाव ओमफ्राय नै नितामुनि जोंहा सिंगाराबो गाबफासैसो लोगोफ्राबो गाबसोबाय ओमफ्राय आंहा पाल्टु खालामबाय थादों आरोना थानो हायाखै गाबनो ओंखारनाया ओमफ्राय आङो बिदिनो भिडिअ लाफ्लानो मा होनो गाबनो ओंखारासै आरोना मिनि थाबाय जोंहा बेस्थ'आबो गाबनो ओंखारसैनो उनावसो जि डाइलग होसोबाय फंबाय बियो जाबाय आयौ आंसो हामा थावां थांनांगौ गाबो नामा थावां थांनांगौआ गाबो नालाय गाबो नामालै थावां थांनांगौ गाबो नामालै जमा जाबाय बोरै जाखो हनै गाज्रि गाबबाय लांफैग्रानो बेनो खैना गोदान गावखौसो लागो खैना लांफैग्रा गाबो हनै खैना लांफैग्राया गाबो